दा जोंनि गेलागुरि इउथ ससाइटिया थांनाय समफ्रावबो जों सावरायनानै आं सेनियर हिसाबै मिथिदों जे मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय व्यक्तिखौ जेखि डिभिजनानो जाया मानो बरायनायनि टारगेट लादों। नाथाय आनफर्चुनेटलि खाफाल गाज्रि मेट्रिकआव जोंनाबो फार्स्ट डिभिजन देग्लाय जायाखिसै फैबाय थानाय उनाव जागोन। बे हिसाबै बरायनाया जोंना थांखि हिसाबै बन्द' जादों। दा खोनानो मोनदों जों कमिटिनि बिथांमोना जेनेबा बिथांमोना बुंदों फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ मेनेजिंनि गेजेरजों पास जालायोब्ला एसे होगोन साथामसिम 22 नाम्बारनिफ्राय साथामसिम फार्स्ट डिभिजन थाङाबाबो बेजों लोगोसे मटिभेसन होनाय प्रग्राम फिसा फिसा लालांनो बेफोरबायदि रायज्लायनानै इयुननि गथ'फ्रा जाहाथे मोजां लामाजों थांनो हायो मारै मारै खालामबा मारै जायो बेफोरखौ रायज्लायनाय बुजायलायनाय बेजों लोगोसे जों कानेक्सनाव थाबाय थानाय बे रोखोम लालांनो नागिरदों। जोबोद मोजां मोनदों मेनेजिंफोर जुदि जायोब्ला बेखौ आङो गेलागुरि इउथ ससाइटि जानानै बुंबाय फुलि आं बेवहाय सापर्ट जोबोद मोजां बाथ्रा खारन जोंबो हाबा जागोन। दा आं बारा गोबाव बुंला जोबनायाव बयबो जाहाथे नैबे खोथाखौ आङो बुंनो नागिरदों जे इन्टारभिउ होनायनि खेथ्रआव दाथ' अनलाइनबो जायो अबयसे अफलाइना साबसिन दतमायाव गैया जानांगौ बै सेरफांगुरिफ्राव दं क'क्राझाराव दङ उदालगुरिथिं दङ मोनसे कचिं सेन्टार थायो साख्रिनि इन्टारभिउ होग्रा बेफ्रावबो थाङो 2 मास 3 मास थाहै हस्टेल थाहै बा हान्थिनो हायोबा हान्थि बेफोरखौबो नायलांखानांगौ। जोंनिफ्राय जायफोर एसपाइरेन्स गोसो गुदुं बिसोरो लानो हागोन। जोबनायावहाय आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबबाय जाहाथे इसोरा जोंखौ अननानै देग्लायनि बोसोराव 10-12 जनसो साख्रि मोनहोयो आरो जायफोरा जुदा लाइनजों खारनो गोसो बिथांमोनखौबो बोरै डेभेलपसिन जाहैयो बेखौनो आङो आफा कृष्णनाव आर'ज गाबनानै सुंद'यै फोजोबबाय।